बिमानि न'आव थांनो लुबैदोंमोन नाथाय बै सासेनि थाखायनो थांनो बाग्रा जाबाय आङो। बे आदायाबो मा एसे जाम्बा मालायनि एक्स गार्लफ्रेन्डफोरखौनोलाय मानो हाबा खालामनांगौ दे। आयाबो मिथियाखैयानो खोमा आंबो आरो खिन्थाखैना। आंनो खिन्थागोन र' मालाबा। आंहा मागोआबो न'आव थांनानै एबारे फिथा जाहैगोन सानबाय। माबा बै लैथोस्रि थानायावलाय आंलाय बोरै थांनांगौ जानांगौ देनाय। बेबो आरो थिलुआबोथ' आंजों थांफानो नागिरगोन ना। थिलुखौ आं मानो लांफानो दे। बियो जुदि बिनि उन खिथु उन जानानै बेखौ जुदि आरो सेनो नागिरफिनो। बे लैथोस्रियालाय मा जोंहा दानियाव जेबोआनो गैया। बियो थिलुआ बेखौ जुदि मोजां मोनफिनोबा बियो मोजां मोनफिनगोनथ'। आरो आं मिथिगौ बियो थिलुखौ आरो गोसथोनो नागिरबावगोन, बमब्रायना लानो नागिरबावगोन बियो। बेनि थाखायथ' बियो आदाजों हाबा जादों खोमाहाय। नङाबालाय बियो आदा जाम्बाजों मानो हाबा जानो दे। खोथाया बिदिनो मार। बे थिलुखौ मोननो थाखायनो बियो बिजों हाबा जामारदों। माने नांथारगौ आरो बेनो थिलुखौ। जेने थेनेबाबो थिलुखौ लाथारगोन बियो बमब्रायनानै। बिदियावलाय बोरै लांनोहाय जोंहानियाव। आं मालाबाफोर थांबाबो हारसिं थांगोनहाय। थिलुखौ लाङा आं। हेलौ आइ। मा खालामदों आयै? आं न'आव थांनो लुबैदोंमोन नाथाय दा थांथ'ला दे। न'आव फैनो लुबैदोंबालाय हा फै आरो मानोथ' फैया। माथो बुंबावनो आरो आयै उनाव खिन्थागोन दे आं मानो थांनो बाग्रा जाबाय न'आव। ए बिदिसो मा नोमबाजै मोननाय लोगो लोगोनो फैनो बाग्रा जाबाय नामा नोंहालाय? नोमबाजैया बेफोरबायदि नङाहाय मोजां दे। नंगौ नामा मोजां नामा? सायाव ओरैनो मोजांबायसो दिन्थिफ्लानोबोथ' हानाय ना आयै नोंलाय मा मिथिगौ? नोंहालाय मानो बेफोरबायदि बुंखो दे एसेबां मोजां गथ'खौ। गुबुनफोरनि बायदि नङाहाय जोंहानि बिहामजोआ। जोंनि न'खरनि फिसाबाबो जेबो लेभेल गैया। उनावसो मिथिगोनलै आयै बेलाय मा ओरैनो सायाव मोजांबायसो दिन्थिफ्लादों आरो। हाय मानो बेफोरबायदि बुंलाबायदों नोंहालाय? आदाया गाज्रि मोनगोनहाय खोनाबाथाय। बे आदाखौनोथ' रागा जोंना दङ आङो। मानो बेखौ हाबा खालामनांगौ दे? मा बुंगासिनोहाय नोंदोहाय? खालामथो दे नोंसा आदायाबो बैसो जाबायना। आजिखालि जुगाव आरो सिख्लाखौनो नागिरना मोननो थाङा। आंथ' मोजांसो मोनदों। र' आइ साननैसोनि उनाव खिन्थागोन आङो दा खिन्थाथ'वा। ओमफ्राय मा न'आव फैया नामा मागोआव फै? थांगोन नाथाय हारसिंसो थांगोन आं। मानो? जाबायसोखौबो लाबो। नाङा दे बियो थाङाबाबो जागोन आं हारसिं थांगोन। ओमफ्राय बेलाय मा खामानि मावो ना मावा बाजैयालाय? मावो आइ बादुलि नङा माथो। जा खामानि थिनो बेखौनो मावो। नंगौ नामा? ओमफ्राय आदायालाय मा खामानि मावनो थांथ'वा नामा? थांगोन र' थांसिगोननो बिबो बारा दिन गैला थाङाबालाय बोरै जानो। दे होमबा आयै दोनथ'। आङो नायनि र' थांनाय जायोना जाया। फै मानो फैया फैथार। दे जागोन दे। मा बोराब सुसुलै? आंखौ मायबाफोर बोराबना दं नामा इलै सना? नोंखौ बोराबाखै आङो नोंनि एक्सखौसो बोराबदों। बियो आंनि बिदाजों मानो हाबा जानांगौ? नोंखौ मोननो थाखायनो बियो आंनि जाम्बा बिदाजों हाबा जादों आं मिथिगौ। माने बियो नोंखौ दासिमबो मोननो लुबैयो बिनि थाखायथ' बियो आदाजों हाबा जादों। थिलु नों जोंहानाव थांनो मोना दे। जेब्लासिम लैथोस्रिया थायो अब्लासिम थांनो मोना नोङो। मानोना बियो नोंखौ बमब्रायना लानो नागिरगोन दाबो। बियो नोंखौ मोननो थाखायनो आदाजों हाबा जादों आं मिथिगौ। नङाबा बियो आदा जाम्बाजों मानो हाबा जागोन दे? जाया आं मिथिखागौ। मा बुंलाबायदों बेफोरखौ नोङो बिजुलि? आंखौ बावबायदांलै बियो। नोङो जाम्बा नोंबो जाम्बासो नोंखौ बावाखै बियो। होमबा नोंसानाव थांनो मोनला आरो आङो? मोना आं थांबाबो हारसिं थांगोन मागोआव। नाथाय नोंखौ लाङा आङो। नोंखौ लांबाथाय अबावबा लैथोस्रिया नोंजों सिथाब सिथाबसो खालामबाय थागोन। ओमफ्राय नोंनि गोसोआबो जुदि गलिलांबा मा जागोन? नोंनि गोसोआ आरो गलिखायोना। गलियालै सना आंनि गोसोआलाय मानो गलिनो? आंनि गोसोआ ना नोंनि थाखायल' गलिदोंमोन आरो रावनिबो थाखायबो गलियाबो। मिन्थिया आङो बेफोरखौ। जेखिजाया आं नोंखौ लांफाया दे नों गाज्रि मोननाङा। आया बेफोरबायदिबालाय बोरै जानो दे। आंबो थांनो लुबैयोना बिखुनजोनि न'आव। दादि लैथोस्रिखौ हाबा खालामबायना जोंहा आदाया। नङाबा थांनो हागौमोन ना नोङो टिल्लु। थांनो मोना लागिबा आंबो थाङा। आंबो दे आरो मा मोखांखौ लानानै थाबाय दङ बिसोरनि न'आव। दिनै थांगोन होननाया दिनैबो थांनाय जायासै। नाथाय गाबोन आङो थांथारगोन। लिबारि आब'आथ' आंखौ थांनो होआखै। नाथाय आं सिरि सिरि गाबोन थांसै न'आव। सोर थाबाय थागोन दे बेयाव लासिं सिंनो। मोखांखौ दिन्थिनो लाजियो आङो। साइस गैयै फाइस गैयै मोखांखौ लानानै आंलाय मानो थाबाय थानो दे बिसोरनि न'आव लासिं सिंनो।
जोंफोरबायदि महर गैयि गोरिबनि फिसाफोरा एसेबां मोजां न'खराव हाबा जागोन होननानै सिमांखौनो सुजुनाङा। धोनि न'खरनि फिसाजोबाबो एसे बेलेगमोन, बा महर गोनां महर गोसाथारबाबो एसे बेलेगमोन। आंहाथ' जेबोआनो गैया, महरबो गैया आरो साख्रिबो गैया, फाख्रिबो गैया। मालाय साख्रिआवला जानाय मोनबासो महर गैयाबाबो मोजां मोनगौमोन खोमा। दा आंहा आरो साख्रिबो गैया, महरबो गैया जाहैबाय नालाय। जिखिजाया गाबोन फुङावनो थांसै आङो। बिबारियाबोथ' आंखौ थांनोनो होआखै, थेवब्लाबो सिरि सिरि थांखोमागोन आङो। गाज्रि मोनबाबो आरो उफाय गैला बिबारियाबो। सोर थाबाय थानो रे बेयाव लासिंसिंनो, मोखांखौनो दिन्थिनो हाला आङो। आरो मालायबा मिनि सोराङा मालाय सप्तासे थागोन होननानै सुथि लानानै फैखादों। दा आरो आंखौ फसायनो थाखाय थांनो नागिरदों। थाथों बेनो थाथोंसै, मालाय न'आव फैदों थागोन होननानै बेनो थाथोंसै। आं थांगोन गाबोन फुङावनो, रावनिबो खोथा लाला आङो। आं मिन्थिगौ जमुनाया जोबोद दुखु मोनबाय दं होननानै। दा बियो थांनो नागिरदों, थांनानै अबाव थाहैगोन दे बियो? जोंहाबो रावबो गैया, गावसाबो रावबो गैला। आब' माला माला फैनाय, आं फाथाखौनो मोनलायाखै। जमुना, नों जोबोद दुखु मोनगासिनो न'? आंलाय माखौ दुखु मोननो दे आब', आं जेबो सानाखैथ'। आं दानिया दुखुखौ सहायनो हायोलै आब', आं गाबालासिनोबो थानो हायो। मानोना उन्दैनिफ्रायनो गाबै गाबैनो गिदिर जाबाय आङो। बेफोरथ' आंनि थाखाय जेबो नंबावा आब'। बेनिफ्राय बेसेबा गिदिर गिदिर दुखु सहायबोबाय आङो। आब' नों सानबाय दङ न' आं दुखु खालामबाय दं होननानै? आं जेबो दुखु खालामबाय थायाखै। थेवब्लाबो आब' आङो थांसै दे, आं थाबाय थानो हाला। नाङा जमुना, नों थांनाङा। नों थांनानैलाय अबाव थाहैगोन दे? साननैसो थाथ' बेयाव। मिनि सोराङा थाबालाय माथो जायोखाय, जेबो नङा। थेवब्लाबो आब' आं थाबाथाय मिनि सोराङा एसे बोरैबा मोनगोन। बेनिखायनो आरो आं मा मोखांखौ लानानै थाबाय थानो दे आब' बेयाव, मानि थाखाय? बेनिखायनो आङो गाबोन थांसै दे आब'। नाङाहाय मा, जों थांनानै नों सोरजों थाहैगोन हा? थागोनलै आब', आं हागोनथ' हारसिं थानो। लोगो नांलायला आंनो, सैमा मानैसो फिसिना लानोसै, जागोन। होद जाम्बिलाय, सैमाजोंलाय बोरै थानो दे नोङो? नुवाखै नोंसा न'आव मा मा फैयो? फैथों आब', जेबो नङा, आंखौ जेबो खालामनो हाया। थेवब्लाबो आं बिसानि न'आव थानो, नोंसोरनि न'आव थानो बाबाय। नाङाहाय मा जमुना आगै, थांनाङा। आं बुंदोंना नों थांनाङा होननानै। बे बिबारि आब'आ आंखौ थांनाङाल' होनबाय थादों। थाथोंसै दे, गाबोन फुङावनो सिरि सिरि थांगोन आं। मैनास्रि, ओइ मैनास्रि, जि सुनाया मा जाखो? सुहैनोसै र' आयै। सुहैनोसै, 7थायानो जालायलांबाय। आंसो बुंनांगौ नामा? यानो गैया नोंहा हा, दिनैदि जि सुनांगौ? मैयानो बुंना दोनखाबाय आङो एसेबां मोजाङैनो 7था बाजियावनो जि सुहैनांगौ होननानै। सुहैनोसै र' आयै। आरो दै गोथौआवसो सु दे, बोरियाव सुबाथाय हा जाजोबगोन, बाला बोरैबा। बेनिखायनो गोथौआवसो सु दे। जागोन दे आयै, ओमफ्राय जिया बेखिनियानो ना आरो सुबावनांगौ? मानो बेखिनियाल' जागोन, खम्बलबो दंबावो। सिगाङावनो बेखौ सुग्रो, उनाव ओमफ्राय लांफैबाव। औ जागोन दे आयै, हर। 7था जाबायानो, फाफरिखौबो लिंनो थांनांगौ थाबैनो। बे गब्दाखौनो थांनो होनि र', ओमफ्राय आङो फाफरिनि थाखाय साहाखौ जगार खालामना दोननि, माने रेडि खालामना दोनसै आं। ओइ गब्दा, सिखारदो। है मा सिखारदोलै आबा, बावबाय नामा दिनैनि दिनखौ हा? गब्दा, ओइ आबा सिखार। एकदम मैया फिल्म नायनानै गोबाव जादोंलै। दिनैनि दिनखौ नोङो बावबाय नामा हा? दिनै मा खामानि मावनो दङ जोंनिया? एसेबां गिदिर खामानि मावनो दङ जोंफोरनिया, एसेबां सिरियास खामानि। नोङो फुङावनो सिखारनांगौ। थां, 7था जाबायानो, बालायलांबायसो 5 मिनिट। फाफरिया 8:30 स्कुलाव थाङो। थां लोङै थां। आंसो थांनांगौ होनबा आयै? गोबाव जागोनलै बेथो। आङो फाफरिनि थाखाय साहाखौ माबाना दोननि, रेडि खालामना दोननि। फैनाय लोगो लोगोनो साहा दौनांगोन बिनो, ओमफ्रायसो लांनांगोन बेखौ। फारसेथिंजाय मैनास्रिया जि सुनो थांबायानो। थां माबारै? र' एसेबांबो हाखु दाखु नङा र' आयै, 7थाल'सो जाबाय। हाव, 7थाल'सो जाबाय माने बे फाफरिया 8:30 स्कुलाव थाङो। बांद्राय गोबाव जाबा आरो बिमाया फैनो होनाय नङा। आरो मैनास्रिया माथो जिखौनो सुखांजोबगोन। थां फाफरिया लिंहैग्रो। मैयानो लिंना दोनखानांगौ आयै। मैया लोगोखौनो मोनासैबा आङो, थांदोंमोन, रावबो गैयामोन न'आव। थां गोबाव जागोन आया बेथो। मा एसेबो थाल गैयाहाय, ना बुथारला?
बुथारलाबा दोन था बिदिनो मानो बुथारालै आयै मैनास्रिखौ दिनैनो सान्स दिनैनो बुथारगोन आङो होमबालाय माथो आरो बे टाइमाव ना रावबो जि सुनो फैया 9टा 10टासोआवबा खिन्थु फैयो आरो सोरबा सोरबा 8:30टासोआवबो फैयो दा 7टानि एसे बारलायलांबाय थांदो माबारै साहाखौ फुदुंना दोननोसैबो पापरिनो होनोसैबो ओमफ्राय थांखानोसैबो बेखौ थांसै दिनैबा हले खामानिया जाथारनांगौलै आयै जेने थेनेबाबो औहाय औ बेखौनोथ' ना र' लायनि र' मानसिखौ थां गाव गावनि जिउआवसो सुबायसि जानानै दं बे मैनास्रिया हाला आंबो बे मैनास्रिखौ सहायनो हाला नाङा आंहाबो बेफोरखौ सानबाय थाबा जालाय नंला साहाखौ फुदुंहैनोसै आंहा पापरिलानि न'आलाय बेसे गोजानखाय खाथि दसेनो मोनहैगोन न'खरथाम बारबानो मोनो हाथायाव गेलेनानै बेसेबा मोजां मोनखायो आं आब' इदस खाराबा नांजोबगोन नोंना गस्लायाव नोंना जेनेबा गस्लाया गोदानखा जेबो नङा आब' आइया सुना होगोन ना आइया सुनो रोंसोगौ आइया सुबाथाय हाद्रिया खारजोबगोन आंना थेवब्लाबो नोङो बांद्राय हाद्रियाव गेलेबाय थाबा गगा मोनगोन हाद्रिया गुसुथार नोङो गोजाङाखै आरो नोङो स्वेटारबो गानाखै माथो आं गोजाङाखै आब' आं गोजाङा आं सिंला देरबायना बेनिखायनो गोजांला सिंग्रा देरबायनो आंनो सिख्ला देराखै नोङो सिंग्रा देरबाय नामायो आं सेंग्रा देरबायथ' आरो देरबाय नोङो ओमफ्राय बायजा आयं लाङा खबाइसे आयं लाङा नारें कमला गैबावला नामा आं गोथाव मोनदोंमोन जानानै दंबावो खोमारो मालाबा लिंफैबावगोन आयंमोना मा एसे मोजां न' जोंफोरखौ अनसोयो नारें कमलाबो होयो आरो आंनो थांबाथाय लाल साहाबो होयोसो बिस्कुटबोसो होबावो मालाबा आयंनि नामा खबाइसे नङा जेदौस्रिसो खोमा मा एसे मोजां न' जेदौस्रि आयंआ नानि पापरि मा खालामदों खफ्ता दा नोङो जिराय नाङा दे जिरायलायला आं नोंखौसो लांनो फैदों पापरि नानि माबा आयंआ साहा लोंनो लिंहरदों नोंखौ फिथा सावदोंमोन ना जोंहा फिथा औ नानि आइया नोंखौ फिथा जानो लिंहरदों नोंनो साहा फुदुंनानैबो दोनखादों आइया होमबा थांनि र' आङो स्कुलावबो थांनांगौ आदा थेवब्लाबो दानो थांनो जायाखै र' दासो माबा जाबाय टाइमा 7टानि एसे बारबाय आङो 8:30टासोआवसो थांखायो थांनो जाथ'वाखै सिगाङावनो नोंसानि न'आव आङो साहाजों फिथा जाना फैग्रिनि आंबो थांगोन नोङो नांलाया दे नों आइजों था आं नोंनो लाबोगोन दे बै गथ'खौ लानो होनायानो मोजां जागोन होमबानाथाय जोंफोर धुमकि होनो हागोन मोजांथार जागोन गथ'खौ लांबासो नानि पापरि राजाखौबो ला बेखौबो लांनांगौ जागोन दे आदा आयंआ बिनोबो फिथा होगोन ना औलै नानि होगोन नोंसायालाय आइया मोसौ दोनदालायनो थांदोंमोन फैसिगोन र' आइया र' आइखौ नेबावनि दसे आइनाव सोंनानै थांनि नङाबा आइया जोंफोरखौ नागिरबाय थागोन ना आंबो थांगोन दे आब' आंबो फिथा जानो थांगोन जागोन दे राजा थांनो हागोन आइया फैबाय माथो गबदासो औ मादै आङो नानि आरो राजाखौ माबा आइया माने लिंहरदोंलै फिथा सावदों जोंहा नानि आरो राजाखौ लिंहरदों फिथा जानो लिंहरदों आइया आंबो थांगोन फिथा जानो थांहाय थां सानैबो थां नाथाय थाब फै दे आइ नोंना स्कुलबो दङ ना मादै दाथ' टाइमाबो बारा जाखायाखै 7टाल'सो जाबाय 7:30टासोआव दोनफैगोन दे आङो दे जागोन दे 8टासोआव मोनफैबाबो जेबो नङा दे नानिया 8:30टायावसो थांखायोना दे जागोन दे मादै ओमफ्राय नोंसा बिहामजोआ फैबाय न'आव औ फैबाय बियो फैनायखायनोथ' फिथा सावनो सम मोनदों आइया नङाबा समखौनो मोनाना हारसिं मावग'नोनो हायामोन सासेयाथ' खामानिखौनो मावखाया देनाय थेवब्लाबो माने दिनै ओंखाम संनो होबाय नालाय माने मैनास्रिखौ ओंखाम संनो होबाय ओमफ्राय गावगाया फिथा सावबाय ओमफ्राय फिथा सावनायखाय आरो नोंसा पापरि आरो राजाखौ गोसोखांबाय आइया बिसोरनि राजा आरो रानिखौबो लायथां फिथा जागोन खोमा होननानै आंखौ लिंफैनो होदों
मा फिथा सावसोदों आब'आलाय? जानो माबा फिथा सावदों आं आरो सिखारदोंबो नानिमोनखौबो लांफैखादों माने सिखारनाय लोगो लोगोनो आइया बुंखादों थां पापरि आरो राजाखौ लायथां होननानै बेनिखायनो आंबो फैबाय आइयाथ' साहा फुदुंबायानो दे होमबा मादै आङो लांनोसै राजा आरो रानिखौ आइया आरो नेबाय थागोन आरो साहायाबो गुसु जागोन ना थां थौ नानि राजा थौ मा एसे अने जोंहानि गथ'फोरखौ बिसोरो नङाबाथ' जोंफोरनि गथ'फोरखौ रावबो अना मानसिफोरा गबदा आरो जेरौसि आब'खौ गाज्रि होननानै बुङो नाथाय मोजांसो बिसोरो मानसिफोरखौलाय आरो मा बुंबावनो मोजां मानसिफोरखौ सिनाय हाया एसेबां गाज्रि जानाय मोनबा आंनि फिसाफोरखौ एसेबां अननायानो नङामोन ओंखाम जानोबो लिङो नारें खमला फिथाइबो जानो लिङो दा नै फिथाबो जानो लिंलायबाय बे लैथोसेयाबो माथो हाबा जामारबायनो सानदोंमोन साख्रियावला नायनानै हाबा हरगोन होननानै नै साख्रियावलाथ' बाद हो सोरबा दाहोनाजोंसो हाबा जाबायनो ओरैबायदि गाज्रि खाफाल ना बे लैथोस्रिनिया थाङा आङो लासिं सिं बिसोरनि न'आव मा होननानै थांगोन दे मालाबाफोर लिंबाबो आङो जिबनावबो थाङाहाय आरोथ' जाथि खुरमाफोरा सोंगासिनो थौ थांनि खबर लानो होननानै थांसाबबाय आङो माथो खालामबावनो आरो हाबायानो जाबाय खेबसे खबरखौनो लानोसै खोमाहाय आङो लैथोसोनि खाफालखौनो गाज्रि सानना लानांसिगोन आरो खबर लाया होननानै सानदोंमोन नाथाय लायालासिनोबो थानो हायाहाय दिनै फनखौनो हरथारनोसैहाय आयै सोरखौ फन खालामदों लैथोस्रिखौ दिनै खबर लानि र' आङो माथो खालामबावनो आरो आबा खबरखौबो लायालासिनो थानोनो हाया माथो आंलाय बेखौलाय लायासो होनना सानदोंमोन खबर सबर नाथाय लानोसैहाय दिनै ला माथो खालामबावनो आरो हाबायानो जाबायबा दे दाहोनाबाबोलाय माथो जानोखाय खामानि मावबानो मोनजागोन दे मानसिया मोजांबालाय जेबो नङा दा मानसियासो माबायसिबा मोनथिला आरो आबा माबायसिबा सोलिगोन न' गंसेबो जुदि मोजाङानो गैयाबा लासिं सिं दा जाथि खुरमाफोरा थांनो नागिरदों मोनथिगौ ना फन हरनानै मैयाबो बुंगासिनो बाजैया लैथोस्रियाबो माथो हाबा जाबायनो खबर लानो थाङा माय होननानै आंखौ बेसेबा बुंबाय दङ आं बोरै लांनो देनाय बायला जिला न'फोरखौनो दिन्थिनो आं थाङाहाय लासिं सिंनो जोंनि जाथि खुरमाफोरा रावबो एसेबां गोरिब न'खरनि गैयायानो गासैबो धोनि गोजा मा सानगोन दे लासिं सिंनो दे फन हरनानै मोजाङै सोंहर आंबो हरनायानो जायाखै रागा जोंनानै हराखैमोनलै आंबो मोजाङै सोंहरनाय मानसिफोरा माबायसि न'खरा माबायसि हौवाया माबायसि फन हरदोंमोन र' रिसिभ खालामाखैमोन बेस्थ' खोमा आरो हरबावनि आइया दिनै आंनो फन हरदों हेलौ आयै मा खालामदों दङ आयै नोंलाय मोजाङै दंना आयै नोंसोरो जोंथ' मोजाङैनो दङ र' नोंहासो बोरै दङ मोजाङै दंना गैया दङ आयै ओमफ्राय बा बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो फन हरदों नोङो आयै रागासो जोंना दंमोन आं नोंखौ मिथिबाय नाथाय मानसिफोराबो आंखौ बुजायबाय मानो रागा जोङा जानो नोंनि खाफालखौ एसेबांबो गाज्रि होनना सानाखैमोन आं लैथोस्रि नों दाहोनाजोंनो हाबा जामारबाय एसेबां BA MA फरायलायनानै आयै आं जायजोंबा हाबा जादों जानो हागौ बियो गोरिब थेवब्लाबो बे मानसिया जोबोद मोजां जोंफोरखौ सानसेबो फोरानना दोनना आरो आयै मा जानो जा जेबो आंखाल गैया नायै बेदरै लाबना होफैबाय थायो जानायखिनिखौल' मोनबालाय माथो जानोखाय जानायखिनिखौल' मोना आयै दख'नाबो बायना होबाय थायो आंनो न'फोराबा माबायसि न'आनो गैयाबा दा नै नों जानाय मोनानो थांनो नागिरबाय थायो गासिबो जाथि बंस'फोरानो थांनो नागिरो नाथाय आङो लाङा दा बोरै लाङो आङो लासिं सिं न'आनो गंसेबो मोजाङानो गैयाबा न'फोरालाय माबायसि जों थानाय न'आलाय एसे मोजाङानो आयै माने बाखिखिनिखौबो लुगोन र' लासैनो दा खामानि मावनो थांथ'खै थांगोनसो लासैनो लुगोन र' आयै दा होनबा मा न'आनो बायला जिलाथार नामा नोंसोरनियालाय बांद्राय बायला जिलाबो नङा दे आयै मोजाङानो एसेबांबो गाज्रि नङा थेवब्लाबो मोजां नङा आरोना आं मिन्थिखागौ बेनि थाखायथ' आं लाङा जोंनि जाथि बंस' खुरमाफोरा बेसेबा धोनि गोजा नों मिन्थिया नामा बोरै लांनो आंलाय सोरनियाबा मालाय बिल्डिं न' सोरनियाबा फाखा न' सोरनियाबा मुम्बाइ खाथिं सोरनियाबा मुम्बाइ खाथिं नोंसोरनिया मा गोबोरखिनि न' बिदियाव बोरै लांनो आं लासिं सिंनो लुगोन र' आयै लासैनो लुगोन
न' लुनाया सहस नङाहाय लैथोश्री मिथिबाय सिम्पोलै न' लुनोबाबो 10 लाख 8 लाख थाखाखौथ' नांखागौ हा नोंसालाय माला जमा जागोन 10 लाख 8 लाख फैसायालाय खामानि मावनो थांबाबोलाय बेसे मोननोसै 10-12 हाजार मोनगोन आरो जानायावनो लोंनायावनो थांजोबगोन बेफोरो मा खालामबावनो लैथोश्री नोंनाबो खाफालानो एसेबां गाज्रिमोन नालै थै सोर जानो होनाय नोंखौ आंलाय ओरैनोसो बुंदोंमोन नों ओरैनो बुंनायखौनो गोसोआव नांनानै दा नों दाहोनाजोंनो हाबा जाना थाबाय मा जाबावनो दे दोन हेलौ आया माथो आया दाननासो होबाय आयै आंनि खाफालावनो बेफोरबायदि लिरनाय दंखायोबा आं बोरै सोलायनो हानो दे आया माबा रागा जोंनानै फनखौनो दानना होबाय मोजाङै रायज्लायगोनसो सानदोंमोन आङो माला सुखांगोन बे माखासेखौ आरो दंबावोसो कम्बल माखाया सुनो आरो टाइमानो जायाखै सान्दुङानो मोजाङै दुङाखै दिनै थेवब्लाबो गबदा आरो आया माखौबा एसेबां ब्रा सुनो थिनदों गाबोन सुबाबोथ' जायोमोन सान्दुङानो गैया दिनै बारा दायोबा आरो दुंगोन ना दुङा आरो निहिरानो सोरियाखै टाइमानो जायाखै 7थाफोरल'सो जाबाय बेयावनो आंखौ जि सुफैनो होबायहाय 8थायानो जायाखैलै 8थाबाबो एसे बेलेगमोन रावबो एसेबां 7था बाजियावनो जि सुनो फैयाहाय सान्दुं गैया मा गैया मालायबा 9था 10थाफोरावसो सुयो गोजांसोनायबो मोनदोंहाय आङो एकदम खमफिनायसो मोनसोबाय एसेबां फुङावनो जि सुनो बायो आङो आरो दिनै सान्दुं गैयैजों गोजांनाय मोनद्रायदों आङो फारसेथिंजाय आखायाबो सानानै दङ आंहा आखाइनि गान्थियानो सानानै दङ बेनिखायनो मोजाङैनो जिफोरखौ सुनो बुनो हायाखै आङो दा आरो मैलाफोरा थाङाबाबो बेसेबा गाख्रब जागोन आङो मा जाबावनो फैसाखौबो बा बिसोरासो मिनि लादों आइमोननि अमाया फाननोनो जायाखैमोन थेवब्लाबो फाननानै आंनो दि 20,000खौ हरबाय नङाबाथ' बिसोरो आंखौ केस होमारगौमोन खोमा गिनायबो मोनो नाथाय आइमोननिफ्राय थगायनासो लाबनाय रखम जाबाय आङो माथो बुंबावनो आरो आइमोननो जुदि थार बाथ्राफोरखौ खिन्थाजोबोबा आंखौ आइमोना फैनोनो होनाय नङामोन आंबो आरो फैयालासेनो थायाबाबो जायाना आं हाबायानो जाबाय मोजांबाबो गाज्रिबाबो बेनो आंनि न' बेयावनो थैजासिम संसार जानांसिगोन आङो साजाबो मोनबाय गबदाखौथ' आं थैबाबो बेफोरबायदि जागोन होनना सानाखैमोन ओरैबायदि गाज्रि ओरैबायदि माने गेसाव गोसोनि मानसि बियो दाथ' आरो सोरबा गलापिखौसो मोजां मोनबावोनो हौवा गोनांखौनो लासिं लासियाबो खोमा पापिया आया बे गबदायालाय मा सानै लाबोखोहाय ओरैनो दा फिथाइयानो एसेल'खा थै थाइसेल' रानना होनसै आं आयौ मा फिथा सावसोदों नोङो फिथाया एन्थाब फिथासो सावदों आङो थां जिरायहैनाय नोंसोरो आङो साहाखौ लाबोनि र' एन्थाब मोजां मोनसै आं जानानै मिथाइ गुरु सिबिं आरो बे नारेंखल होनायखौ मार गोथाव मोनखायो आं आयौ जोंहानिया माबा नारेंखल होनाय नङा जायो दे यंसिबाबो थांनाय थां जिरायहैनाय सियाराव थां सानैबो जिरायै थां आङो लाबोनि र' साहाखौ गुसुआनो जाजोब्बाय खोमा न' आयं साहाया नों माथो साहा फुदुंना दोनखादों ने औ लाबोनि र' आङो थांनाय नोंसोर जिरायनाय नोंहालाय मानो सानै लाबोखो बै सासेखौलाय मानो लाबोनांगौ दे आयै बै सासेखौ लाबोनायखायसो खामानिया जागोन मोनथिबाय बै सासेखौ ओजों लांनानै सिगिनांगोन नों जुदि मैनास्रिखौ नाख्लायाबा नै नोंनि फंबायखौ दैयाव गारहरसै होननानै धुमखि होनांगोन सिगिनांगोन बेसे नंमारगौबो दे गुड आइडिया आबा आं आरो बेफोर बाथ्राखौ साननानै थायाखैमोन ओरैनो माने सिगिनाल' दोनगोन सानदोंमोन आरो गथ'खौ लाबालासिनो दा गथ'खौ लाबोदों मोजाङानो जादों दे होमबालाय माथो आयै बे गथ'खौ लाबोनायखायसो मोजां जादों ओजों लांखागोन सानैखौबो ओमफ्राय हौवासाखौ आं बामखागोन गथ'खौ उन्दैखौ ओमफ्राय बामनानै आङो एकदम बुंखानोसै थां बै मैनास्रि बाजैखौ नाख्लायथां नङाबा नोंनि फंबायखौ दैयाव गारहरनोसै होननानै बुंगोन आं बिदिनो बुंनांगोन बिदिनो सिगिनांगोन गथ'खौ होमबासो नारख्लायनो थांगोन बियो मैनास्रिखौ र' साहाखौ होनोसै र' नङाबा सासेया जिखौनो सुसिगोन खोमा एसे गोबावबो जाबाय बारा गोबाव जायाखै दे आयै टेनसन लानाङा टेनसन लानांगोन मिथिबाय आयै खामानिया खिन्थु दिनैनो जानांगोन दे एकदम दिनैनो साफा
जागोनहाय जागोन आरोथ' नों बे गथ'खौ लाबोनानै मोजां खामानि मावबाय दे आबा आंलाय रागासो जोंदोंमोन आरे आयै आंबो सानै हनैसो लाबोखादोंब्रा नोंसालाबो एसेबां खम नङालै आयै र' साहाखौ हैनि थां साहाया गुसु खामदोंना गुसु एकदम लोंखांहोनाय लोगो लोगोनो ओजों लांखानोसै सानैखौबो औ आयै थांनि र' थां थाबैनो हैथां जेखिजाया खामानिया थाबैनो जानांगौ फुङावनो स्रायनो 8थासोआवनो जागोनलै आबा नों टेनसन लानाङा मैनास्रि दिनैबा हले नोङो फिनिस गैखाला फाफ्लि साला फाफ्लि हिनजाव सुखांजोब्बायानो दे एसेल'सै सुनो एसे माने आरो कम्बलबो सुनो दंबावो रानबाबो रानाबाबो बैयाव लामजोबना होबाय आङो आखायानो साजोब्बायहाय आंहा फाफरि बैनि मैनास्रि बाजैया ओमफ्राय आङो मा मैनास्रि बाजैया सुनाय जिखौ लाबोनांगौ नामा आदा नाङा होमबालाय माथो खालामनांगौ आदा नोङो बिखौ दै गोथौआव नाख्लायना हो दानो थां एकदम नाख्लायना हो नाथाय आं बाजैखौ मानो दैयाव नाख्लायना होनांगौ आदा बाजैया गबगोन माथो ओइ गथ' नोंसोर सानैनो मा ओरैनो फिथा जाहोदों नामा जोंफोर जम्बि जाम्बा गथ' ओइ पापरि जोंनि फिथाखौ जाबा जानानै नोंसोर मालै थां मैनास्रि बाजैखौ दैयाव नाख्लाय थां बिसोरलाय मा ज'नो नायफैदों आंखौलाय आंनि जि सुनायखौ पापरि आरो पापरि फंबायखौ लानानै आं नाख्लाया आंलाय मानो दैयाव नाख्लायना होनो दे बाजैखौ बाजैयालाय माथो गबना थैगोन दैया ओरैनोबा बेसेबा गोथौखा ओइ पापरि मा जोंनि फिथाखौ जाबा जानानै जोंनि खोथाबो लायालै एसेबो जोंनियावनो जायो नारें खमलायै फिथायै सायै ओंखामबोसो होबावदों आं नों दाख्लै मा जाबा जानानै जोंनि थिननाय खामानिफोरखौ मावनो नागिराहाय मा एसेबां अख्रा गथ' मा एसेबां असभ्य गथ' नोंलाय आं नाख्लाया आंलाय मानो बाजैखौ नाख्लायनो दे हामगौ नामा राजा न'आव थांसै जोंनिया राजा न'आव थाङो नों जुदि मैनास्रि बाजैखौ दैयाव नाख्लायना होआ ना नै नोंनि बिफंखौ दैयाव गारहरनोसै आं सिद्धा गथ' सिद्धा नोंसोर सानैबो सिरि था नङाबा सानैखौबो दैयाव नाख्लायना होगोन थां मैनास्रिया थाबैनो दैयाव नाख्लायहर आरो ओइ गथ' नोंखौबो बुंदों सिद्धा सानैबो सिरि थायाबा दानो सानैखौबो दैयाव गारगोन गाबनानै दावराव खालामनाङा दे नोंसोरो थां पापरि माखौ नायबाय दङ मैनास्रि बाजैखौ दैयाव नाख्लायना हैथां ओइ रनाय मोनसे बाथ्रा नोंसोरोनो रावनोबो खिन्थानाङा दे जोंफोर मैनास्रिखौ दैयाव नाख्लायनो होदों होननानै नङाबा खिन्थु जोंनियाव गावग्रा दङ गावग्रा पिस्तल बेजों नोंसोर सानैखौबो गावगोन मोनथिबाय जुदि नोंसोर खिन्थायोना नोंसोरखौ दाननानै सैमानो जाहोगोन मोनथिबाय औ आरो जोंफोरनियाव पिस्तल दंखायो सानैखौबो छुम गावगोन जोंफोर मोनथिबाय थां दानिया नाख्लायहो गोसायै नारना हो दै दैयाव गोलैनाय बायदि बेफोरबायदि खालामनो मोनालै हामानो बेफोरबायदि खालामनो नाथाय दा जोंफोरखौ बुथारगोनना जुदि मैनास्रि बाजैखौ आं नाख्लायना होआबा जोंफोर सानैखौ दैयाव गारहरगोननो दा मा जागोन आयै भगबान इसोर आं मैनास्रि बाजैखौ नाख्लायाबाबो जाया दा मा खालामगोन आङो भगबान जोंफोरखौ बासाय आफा इसोर बोराइ बाथौ हे आफा इसोर बोराइ बाथौ आंखौ गाज्रि मोननाङा दे आं मिथिगौ बेफोरबायदि खालामनो हामा होननानै नाथाय आंखौनो दैयाव गारहरगोननो ओइ पापरि मा जाखो दैयाव गारनांगौना नोंनि फंबायखौ होमबालाय मानोथ' थाङाखै थां ओइ खोनासं पापरि जेसेबां बोलो दङ एसेबांनो बोलो हो दे नागासिनो नारना हो
साबास पापरि नानि साबास रावनोबो खिन्थानो मोनादे खिन्थु नङाबा पिस्तलजों थिउ थिउ गावजाबाय नोंसोर सानैया बांद्राय गाबबाय थानाङा दायो नोंसोर सानैनो थाइबा होगोन दे मेथाइ जानो